Đang màu này việc được lịch là nó đấy. Thôi vì sao không mọi người nói lại? Ayo biết thân của bạn đi đâu kìa. Cái जोङो थांगोन जाहैबाय बाजै संगितानि बिउटि पार्लाराव नोंथांमोना खनसेहाय भिडिअ नुनो मोनदोंमोनना दिनैहाय बेयाव फैनाय हिसाबैहाय बेरायलांनायसै ओरैनो लोगो दङ नै सासेया बेनो मोननाया बावलायलांबालां नैबे बिल्डिंआनो बाजै संगितानि पार्लारैलाय बेयाव संगिता लिरनाय दंखायो बेयावहाय नुदों नोंथांमोना बेजोंनो थाबायनो नुदोंमोन नोंथांमोना खनसे जोंखौ नैजों गाखोनाय नुदोंमोन दिनै बेरायनो फैदों बेरायनो सफैफिनबाय होनदा खामानि जादों नामा सफैफिनबाय होनना बेरायनो भिडिअबो लाबाय थानाय जायासै ओरैनो बेरायलाबायनाय नामैहाय फैबाय सानैजों नै ओमफ्राय दानिया बोरै थांगोन नायलांदोलायना दिनै मोनफैबाय नै सिसिलिया इउटुबार खामानि मावग्रा बिउटि पार्लारखौ बेयावनो फिसाजो लानानै खामानि मावो बियो दिनै बेरायफैबायानो सानैजों नै ओइ फैबायानो हेल' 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 सिबा लाग्रा दङ माने सिखौ लादु फुस्लायनानै लाहोयो गोरलैफोरखौ हेल' हेल' Hello everyone. लाजिदों What happened? Take it. Go mama. लोगो मोनबाय नै दिनै सिसिलिया इउटुबारखौ Hello. Terkenal apa coba mana? Ada beनिफ्राय फैदों दायो जोंनि पार्लारावहाय नै नायनो हागोन एकदमबारे फुद्रुम फुद्रा बेरायफैबाय जों जोंना माबा लेडिस पार्लार नालाय सिङावहाय जेन्टस एलाउड गैया आरोना माने सिङाव कास्टमार गोजा दायो बिजि आरोना गासैबो थ' बेखायनो हाबनो मोनासै आरोना हाबनो होआ माथो फन हरनाय हाबखाया जोंबो ओरैनो बेरायो खिथानोसै आङो केमेराखौ हरदो आं खिथाना लाना फैनोसै आरोना दे कास्टमार दङ नालाय हौवाफोर हाबो जों हाबनो मोना नालाय पार्लारा सिङाव माबायदि खोन्थाहैनोसै दा बिथांजोआ नायलांदो नोंथांमोना बामजायानो आंजोंहाय गैया गोदान मानसि नुबाय गिबायसो बामजायानो साइडआव ओरै खिथाना होनसै सिङाव जेबो नङा बर'फोर साबबा सासे सुथि आंनि सुथिमोन दिनै ओमफ्राय आंनिखौ लाबाय थांदो होमबा बिसोरजोंबा कानाडा जासिगोन टिकेट नै जोंना काउन्टारा बेनो रंगिना लाजिदों नै आलासि दङ होनना ओइ फेसियेल रुम फिसासो जोंना नाहरदों लांजासिगोन नोङो आमाइजों फै मामा फैदो ओंखारबो आयु हाया ओंखारबोदो फैदो फैया गोबावजों खेबसे लोगो मोनलायफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय इउटुब चेनेल दं बिथांनिबो सिसिलिया नार्जारि होननानै नोंथाङा सार्च खालामनानै मोनगोन अके नोंथांमोना माबाबानो जाबाय मा होनो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना नायबानो जाबाय सिगां नायगोन बेनि उनावहाय मोजां मोनोबा लाइक खालामदो साबसक्राइब खालामनानै होदो आंनि न'खरावबो फैदो फेमिलियाव हाबफैदो आरो नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा सापर्ट खालामहैदो बिथांजोखौबो बेफोरावहाय डेन्जार भिउ जागासिनो दङ
नै फिसाजोनि थाखाय भिउ जादों आंहा आंना फैया बेयावनो खाथियावनो स्कुलाव दा माइट्रि स्कुलाव मावो ए बैयावहाय औ एसे ओरै थांनानै बेयाव माइट्रि स्कुल दङ बिद्यानिकेतन होननाय बेयावहाय थांबा लोगो मोनगोन आरो औ दे होनब्ला गोजोननाय थाबाय लोगो मोननानै औ थांफिननोसै जोंबो दे दायो हाबनो मोना जोंथ' हाबनो मोना जाहैबाय दा होनब्लाबो सिङावहाय भिडिअ खालामलायबाय एसे एनै नोंथांमोना देखायनो जों बाहेरायाव गसंनानै थाबाय नै जेन्टसफ्रा एलाउड गैया हौवाफोर हाबनो मोना हिनजावफोरल' हाबनो मोनो फिसा पार्लारा जोंना आंनि लोगोनिनो आरोना जोंनि बर'आनो उदालगुरिनि बेयावनो आं मावो नैबे गोरलैखौ लानानै ओमफ्राय बेसेबांसो मोनो नोंथाङालाय आयौ बेथनखौबा एलाउड गैया खोन्थानो होआ एलाउड गैया आरोना बेथनखौबा दे थाथ'दो होनब्ला औ जों थांफिनबाय होनब्ला थाबोबाय नै ओरैनो लोगो हमथ'नोसो फैदोंमोन लोगो मोनलायाखैमोन नालाय बाय बाय जोङो फैफिनबाय अब्ला सानैजों